बिटिआरनि सामाजिक आरो राजखान्थियारि जे थासारि बे थासारिखौ लानानै जि सावरायबाय थानाय जेफोर खोथा बाथ्राफोर आरो जेराव मोननै राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव जि खौसेथिखौ लानानै बुजाबुजिखौ लानानै नैबे साननैसोआव जायफोर खोथा बाथ्राफ्रा दिनै मिडियायाव दान्थे बिदान्थे बा गावबा गावनि खोथाफोरखौ जेरैबायदि प्रेजेन्टेसन बा बुंलायनाय जि थासारि आरो बे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथिं बा मेटाराबो बारम्बार फैबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे खोथाखौ स्पष्टयै आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो खौसे आवगायलांनायखौ जों लुबैयो। बड'फानि जे आदर्श बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो आरो माहारिबाद जातीयताबाद जातीय चेतनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावबोदों। दा बेखायनो थांनाय 2024 सननि आगस्ट दाननिफ्राय 2024 डिसेम्बर दानसिम इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव बुजाबुजिनि आधाराव बबेबा मोनसे बिन्दोआव सावरायलायनानै खौसे आवगायलांनो हायो नामा? मोननै दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, हाइस्ट लेभेलनि जायफोर दैदेनगिरि दङ, बिनि गेजेराव सिलिगुरियाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, बङाइगावनि चिरांनि धालिगाव बे सावरायलायनायफ्रा जादोंमोन। सावरायनायनि जि बिथिंफोर जथेस्थ पजिटिभ आरो बे सावरायनायाव जोङो मोननै जि आनसलिक जि दोलो रिजनेल जि पार्टी दङ, बे पार्टीया खौसेयै 34 इयार्स सोमावसारनायनि उनाव संग्रामनि उनाव मोननाय 5000नि बारा जि मुंख्लं जालांबाय, जि शहीद जालांबाय आरो जि मोनसे भायलेन्सनि जि मोनसे ब्लाडशेडनि जि मोनसे चेप्टारमोन बेखौ फोजोबनानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि उनाव खौसेयै जोङो बर' हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि आधाराव गासै 35 लाख जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बर' हारिनि लिडारशिपआव जोङो खौसे आवगायलांनो हायो नामा? बेनो गुबै मोन्थोरमोन। नाथाय फैयै फैयै बे हाबाफारियाव, बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोमै जों बिफाव लादोंमोन। मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि लेभेलावबो सावरायलायनाया जादोंमोन आरो फैयै फैयै डिसेम्बर दाननि उनाव बे सावरायनाया थाबथादों। दा बेखायनो दिनैनि समाव जोङो नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा फिन खेबसेबाव खौसेथि, गोरोबलायनाय, बुजाबुजिनि खोथाखौ रायखांदों। मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो बे खोथाखौ रायखांदों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा रायखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन जे दान्थे बिदान्थेया मोनसे मार्जित मोनसे सिस्टेम आरो मोनसे संजमनि गेजेरजों जाहाथे जालायो, खोथा बाथ्राफ्रा जाहाथे गाज्रि लाइनाव थाङा। खारन जों दिनैबो हास्थायो, दिनैबो लुबैयो जे 34 इयार्स आन्दलननि बिनिमयाव मोननाय जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसन, जि आत्मनियन्त्रणनि जि मोनसे 6 शिड्युल, जि बिटिसि बिटिआर, बेखौ जोङो बोरैहाय मजबुतै रिजनेल राजखान्थि दोलोनि आवथायावनो जों लाखिनानै दोननो हायो। आरो जायफोर राष्ट्रीय दल दङ, दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि, स्टेटआव बिजेपि आरो मोनसे समाव बिपिएफ हान्जायाबो बिजेपिजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन स्टेटआव, काउन्सिलाव। मोनसे समाव कंग्रेसजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन आरो दिनै इउपिपिएल दोलोआ बिजेपि दोलोजों बुजाबुजिनि आधाराव सरकार सालायगासिनो दङ। जायफोर नेशनेल पार्टी बिथांमोना जेब्लायबो रिजनेल पार्टीखौ सहाय खालामगोन, मदद खालामगोन, आशीर्बाद होगोन आरो बुजाबुजिनि आधाराव मालाबा सरकार सालायगोन, बेयाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। किन्तु खोथाया जाहैबाय जे जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसन, जोंनि जि बिटिसि बिटिआर जि 6 शिड्युल आरो बे 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय जि एरेन्जमेन्टखौ जोङो जुदि मजबुतै खौसेयै बर' जातीय सार्थनि थाखाय जोंनि जिखिनि मोनथाय अधिकारखौ लानानै जों जुदि हाबा मावलांनांगौब्ला थारैनो
गोलाव समसिमहालागै बर' हारिनि जायफोर दैदेनगिरि आन्दलननि गेजेरजों फैनाय दैदेनगिरि आन्दलननि गेजेरजों जोनोम जानाय बे हानजा बे दोलोफ्रा पार्टिफ्रा खौसे आवगायलांनानै जुदि सासन खालायोबा सरकार सालायोबा बा बेखौ रायजो राजानि इकुवेल राइट्सनि जास्टिसनि थाखाय हाबा मावोब्ला थारैनो बेयाव बर' हारि आरो गासै हारि माहारिनि मुलाम्फाया जागोन। दा बे खोथाखौसो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव हांख्रायदोंमोन। हांख्रायनाय बायदि खौसे बयबो बाहागो लादों आरो सावरायनायनि बेलायाव सावरायै सावरायै जेला मोनसे लेभेलसिम सौहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमदों आरो जि लोगो हमनायाव रबिराम नार्जारि मानगोनां एमएलए बिथां खाम्फा बरगयारि मानगोनां बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन बसुमतारी हाग्रामा महिलारि जों साब्रै जयै बे सावरायनायाव जों बाहागो लादोंमोन आरो बिथाङा जथेस्थ पजिटिभ खोथाखौ बे समाव बुंदोंमोन। बे एखे खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथांजों जों सावरायदों आरो बिथाङाबो जथेस्थ पजिटिभै बे सावरायनाया आवगायलांबाय थानांगौ आरो बबे बिन्दुआव सावरायनायनि आधारा जि मोनसे मेकानिजम जि मोनसे परिबेस जिखौ जोङो बिल्डआप खालामनो हायो बिनि थाखाय परिकल्पना खालामनांगौ बा सावरायनानै लामा दिहुननांगौ बे खोथाया दङमोन। नाथाय फैयै फैयै नुबाय जे सिडली बाइ इलेक्शननि उनाव मोननै दोलोनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन लेयाराव दान्थे बिदान्थेया सोलिबाय, नांलाय खमलाय थासारिया सोलिबाय आरो बे दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय खोथा बाथ्रानि जि मोनसे संजम गैयैनि थाखाय बे सावरायनाया बिनस्थ जादों। बे सावरायनायनि परिबेस थासारिया नस्थ जादों। नस्थ जानानै दिनैसिमबो बे थासारिया बे लेभेलावनो थादों। दा बिसायख'थि फैगासिनो दङ। 1-2 मासनि गेजेराव बिटिसिआव बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिखौ लानानै फिन खेबसेबाव दिनै खौसेथिनि बाथ्राया प्रायरिटियाव ओंखारदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 13 जुलाइआव बर'नि गासै माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै जोंनि एक्स-बिएलटि, एक्स-एनडिएफबि आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आबोफ हारिमु आफाद जातीय दल संगठनखौ लानानै 14टा दल संगठनखौ लानानै जोङो सावरायदों। सावरायनायनि गेजेराव बयनिबो खोथाया बेनो सामाजिक भाबै राजनैतिक भाबै बर' हारिनि भबिष्यत आरो गेरेमसा बर' माहारि दानाय बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रिजों हाबा मावलांनांगौबा जों खौसे आवगायलांनांगौ आरो बेखायनो बर' आन्चलिक राजखान्थि दोलोफोरखौ जों खौसेयै ज' आवगायलांनो थाखाय खावलायनांगौ बे खोथाखौ बयबो बेयाव बुंदों आरो बे खोथाखौनो लानानै 14 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव गासै जिल्ला साब डिभिजन हेडक्वार्टाराव हाजार हाजार लोब लोब बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला गुबुन गुबुन माहारियारि आफादनि गौथुमनि दैदेनगिरि आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा राजा लामायाव माने बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो थांनानै थानो हो बड'फानि मोन्थोरखौ अख्राङाव बाराव आरो माने गासैबो लेभेलाव बे आवाज आरो स्ल'गानखौ होदों। बे मानसिफोरा अरुणोदय नागिरनानै फैयाखै, बे मानसिफोरा IY न' नागिरनानै फैयाखै, बे मानसिफोरा IBS स्किम नागिरनानै फैयाखै। हारिनि खौसेथि, हारिनि थामोनथा रैखाथि आरो हारिया खौसे आवगायलांनांगौनि थाखायसो बयबो बे रेलियाव हाजार हाजार बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एबसुनि मावथिफ्रा बाहागो लादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे दिनैनि जि थासारि सामाजिक भाबै समाजाव गावस्रा गावस्रि जोंनि हाबा हुखा, जोंनि श्राद्ध, जोंनि मेल मिटिं गामियाव सोलिनाय जोङो दिनै खौसेयै जिरायलाया, खौसेयै थांलायलाया आरो राजखान्थियारि जि मोनसे अस्थिरता माने पलिटिकेल जि मोनसे इनस्टेबिलिटि आरो जोंनि गेजेराव मोनसे सामाजिक जि संघात दैदेनगिरिफोरनि गेजेराव हान्जाफोरनि गेजेराव जि मोनसे संघात बेखौ जों मालाबाबो लुबैया।